संनो होनदों बेहाय ओंखाम संनो फंबाय ओंखाम दे लागाव नांगौ जादों संबाय नै औ जागोन ना जायो मानसि नुदों नुवाखै फंबाय नुदों बरिया बेखौबो एसे देखायनो माबास नामा नाफाम मुरि घन्टा लागाव बाङालियाथ' मुरि घन्टा नै इथिं दालि संगासिनो नै दालि भाई नों संदों दा फाखा सुपार ना खै केजि संगोन दिनै ओरैनो दालिखौ माबा 24 केजि ओमफ्राय अमाया 1 कुइन्टेल 20 केजि नायालाय बेसेबां संनाय जाखो 50 केजि मानसिया ओरैनो खैजनसो जादों बायदि मानसि 800 जन ना बारा जादों ना हिसाब मोनबाय थाया नङा होमबा ना 800 जन बाराबो जानो हागौ लासा लागि बारा जाखायो सासेनिया ना ओमफ्राय नैबेहाय नाजों माजों ना जल ना बिलाथि आलु एसेबा बेनो हाबानि बेसेबां बुरजा जाखो ya video masih kalah sama खादासे जाबाय बेसां जाखो दे बेसां लाबोखाबायनो दुगैया लाबोखाबाय हाबायालाय माला Mazani bidai, makhani bidai, bazani rawa babun gadai gadai. Mazani bidai, makhani bidai, baisaguni jawa gadai gadai.